साबगौ नोंथांनि हाबाफारिया जाहाथे जाफुंसारो बेबायदि खनसायथिग्रा मानसि आथिखाल दोङोबाबो सा साज्रां बिखेखै माने बर'नि गेजेराव खुब खम बारा गैया थेवबो नोंथाङा जि नाजादों बेनि थाखाय आं साबायखर होदों आं बायदि आरो गोबां दं आरो सिगांबो थैना थांनाय गोबां मानसि दं जारिमिनारि मानसि दं आं आसा खालामो नोंथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों बेफोरखौ बुरखांनानै फोसावगोन आरो हारिखौ मिथिनो होनायाव नोंथाङा मदद होगोन नोंथांनि साननाया जाफुंथों आं गिबियाव बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनानै आं नोंथांनो बोर होग्रोबाय दा आं बुंनो गोनांब्ला उन्दैनिफ्रायनो माने आइनि उदैनिफ्रायनो बेमारि आंखौ थैगोनसो सानदोंमोन आरो आइया गेजेर गेजेर बुङोमोन नोंखौ डाक्टर जागोन होननानै जों सानथाराखैमोन थैगोनसो सानदोंमोन नों बिराद बेमारिमोन आं नंगौ आंखौ बेमारि आं दाबो बेमारि बे बेमारनि गेजेरजोंबो आंखौ माने बोराइ बाथौआ खामानि मावनो अनेक थुलुंगा होबोदों रायजोनि आं अनेक अननाय मोनदों मालाबा रायजानायबो मोनो आंबो रायो बेफोर थाखायो आंबो मालाबा जे गाज्रि मावफ्लाङा बेखौथ' बुंनो हाया बेनिफ्राय जा हक आं बे बेमार हामनायावनो एसे गोबाव जानानै आं फरायसालियाव बधय 6 बोसोरनि एसे उनावसो आं थांदों आरो आं स्कुलाव थांबांनो नागिरामोन आं एरसोना थायो आंनि जोनोमा आंनि कुस्ति बायदियै जिथुनाखि असमियाव खर'नि होनना बुङो दा बर' रावाव बिनि समान मा सोदोब बाहायनो आं मिथिना मोनाखै बेनिखायनो आं असमिया रावजोंनो बुंदों खर'नि कुस्ति होनना बुङो कमनलि बेनि रेकर्ड मथे आंनि जोनोमा 1954 नि 1 मे थामहिनबा 1954 नि 1 मे खालि आं जोनोम जादों दा आफाया बहुत खोथा सिन्था खालामनानै आंनि बैसोखौ मा खालामबाय जोनोमखौ 1957 खालामनानै होदो दा बे हिसाबाव आंनि जोनोमा मोननै मायथाइ जाहैबाय गुबैया ना माने 1954 1 मे आरो आफाया ओरैनो सानै हय खमायना होनाया सार्टिफिकेटआव मेट्रिकनि सार्टिफिकेटआव होनाया जाबाय 1957 1 मार्च आरो बेबायदि होदो बेखिनि आंनि गुबैया 1954 1 मे बेनिफ्राय आं गुदि फरायसालियाव फरायनायाव आं मोजां नङामोन फरायनोबो आं नागिरबाङामोन खिन्थु आफाखौ जोबोर गियो आफानि मुङा जाबाय रुंसारि अर्जुन चन्द्र ब्रह्म आइनि मुङा हेलायप्रिया ब्रह्म आइया रुंसारि जादों 1993 थारमाने 1993 नि 13 जुन थारमाने 13 जुन खालि रुंसारि जायो आरो आफाया माने 1997 नि फेब्रुवारि मासाव रुंसारि जादों सानैबो न'आवनो रुंसारि जादों मा जायगा मा डिस्ट्रिक्ट आंनि जोनोमा जाबाय आथिखाल बाक्सानि तामुलपुर ओनसोलनि बारेगाव सकआ जाबाय मटङा सक दा बेनो मेइन सक बायदि जाना दं दा बेयाव आं जोनोम जादों आरो बे समाव बे हाग्राबारिमोन गोथैसालिमोन दा टाउन जाबाय बेनिफ्राय आं फरायसालियाव थांबाय आं गुदि फरायसालियाव फरायनायाव मोजां नंखाया आरो खाथियावनोमोन गुदि फरायसालिया मास्टारा फैबाङैखाय आंखौ एमपि स्कुलाव हैबाय आफाया माने तृतीयमान आजिखालि माने थाखोथाम आजिखालि मा जागोन आथिखाल थाखोबा माने गुदि फरायसालिनि जोबथा माने बे फरायसम आरो एमपि स्कुला आंनि न'निफ्राय माइलथाम आफाया ओरैनो फिसा साख्रि मावोमोन रड महरा खिन्थु मानसिया बिराद मावथिमोन फुङाव बे 4टा बाजियाव सिखारनानै हाल होलाङो 8टा 8:30 हालेवो ओमफ्राय हाल हगारना बे साख्रियाव थाङो आरो साख्रिनिफ्राय फैनानै आखौ बे दुब्लियाव थांफिनदोंमोन आइयाबो मावथिमोन आफाया खोब निखावरिमोन मावथि कारणे बिसोर बे मानसि जानो हादों जा हक बेनिफ्राय आङो फेमिलि मेम्बारा आंनि सायाव 3 थैदों आंनि सिङाव सासे थैदों जों दा 7 बिदा फंबाय सासे बिनानाव आं डाक्टर आरो 4 नम्बरा डाक्टर सासे थिकादार
सानै आबादारि दा थिकादारनि फिसालाया एबार मेडिकेलाव मोनदों गुवाहाटियावनो फिसाजोआ इन्जिनियार फरायबाय थादों आरो सानैसोआबो मोजाङै फरायबाय थादों जों दा बिदा फंबाय बिनानाव गासैबो मोजाङैनो दं जा हक बेनिफ्राय एम आव आं फैबाय क्लास 4आव आं एडमिसन लाबाय 1966 ओमफ्राय हाइ स्कुलखौ पास खालामदों आङो 1973 1973आव आङो SSLC पास खालामदों सेकेन्ड डिभिजन मोनासै 1 नम्बरनि कारणे फार्स्ट डिभिजन मोनासै 1 नम्बरनि कारणे तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुल बियो आथिखालनि हायार सेकेन्डारि जाबाय जोंनि दिनाव हाइ स्कुलमोन आरो बे समाव आङो बाय खम नम्बर मोननाय कारना जाबाय मा बर' राव सोनायनि थाखाय बर' थुनलाइनि थाखाय आं बिराद गिदिंनो गोनां जाबाय बे समाव आं फरायसाफोरखौ दैदेनदोंमोन दा दैदेनगिरि हिसाबै आङो मार्का मारा नङा खिन्थु आं दैदेनदोंमोन आरो आं खोब खुसि मोनोमोन माने फरायसाफोराबो आंनि बिथोन बायदि खामानि मावोमोन बेनिफ्राय आं कलेजाव थांबाय रमान लिपिनि आन्दलन जाबाय बेयाव एखे जिउयै माबाबाय बारसोमबाय पुलिस CRPआ नागिरनायाव खारखोमाना थाबाय आं बे समाव आंहा फाइनाल बेनिफ्राय आं फाइनाल होनाय जायासै जायाबा आफाया गिखांनाय फैबाय आं माबे लामाथिं थांदों आरो बे समाव आयुर्वेदिक कलेजाव BA/MS डिग्री कर्स खुलिदों सोरबा आयुर्वेदिक डाक्टार आफानि लोगो आरो सान चक्रबर्ती आं बावबाय बिथाङा आफाखौ माने बैथोन होबाय नोंथांनि गथ'खौ आयुर्वेदिकआव हगार हर बे डाक्टर जानो हागोन बे समाव आयुर्वेदिक फरायनो थांब्ला मानसिफ्रा मुगैयो जोंनि बर'फोराबो थै बेखौनो फरायनासो होनदोंमोन आंखौ बेनिफ्राय बेबायदि बयबो बुंनायाव आं नाराज जानानै सासे डाक्टारखौ सोंबाय बेयो जोंहा आदानि लोगो आदा माने आमाइनि फिसाज्ला कनक बर' बेबो डाक्टर बे नबिन शर्मा बे गहपुरनि बिथाङा गहपुर ना बिश्वनाथ सारियालि ओरैनिमोन आरो आं सोंहैबाय जे आयुर्वेदिक फरायनो थांनो होदों मानसिफोराथ' थांनो नाङासो होनदों आं थांगोन ना थाङा सार हाय मानो थाङा थां नों सासे डाक्टर जाना फैनो हागोन नङा लाबो आं एटेस्टेड खालामना होनो होननानै बिथाङा एटेस्टेड खालामना सिल बुना गावनो आंखौ थुलुंगा होबाय अदेबानि आं डाक्टर फरायनो गोसो गैखायामोन क्लासाव मालाबा मास्टारा सोङो ME स्कुल हाइ स्कुलाव थानायाव सोर इन्जिनियार जानो सोर डाक्टर जानो आखाइ थेखा आं खुनु दिन बेफोराव आखाइ थेखाङा आं बुङोमोन नों मा जानो होनना बुङोबा आं मास्टार जागोन होनदोंमोन बे समाव खिन्थु आङो आंनि रल नम्बरा 1 नङाबा 2 आं बे समाव फरायनायाव मोजां आरो 1970 मायथाइयाव आं 7 बोसोरनि हाइ स्कुलनि रेकर्ड ब्रेक खालामदों नम्बरखौ आं भाइस मोननायसै दा बे बेलायाव आंखौ माने इन्जिनियार जा सोरबा डाक्टर जानो सोदोंबा आं बुंलाय आं मास्टर जागोन मानो आंखौ सोंदोंमोन जे आं फरायना आरो फरायहोना मोजां मोनो आं फंबायफोरखौ बिराद फरायहोना गाहाम मोनदोंमोन आं फरायहोयोमोन आरो सोरबा सोंनो फैयोबा फैसा थाखा लायालासे आं फरायना हगार हरोमोन आंनि लोगोफ्राबो आंनाव गोबां समाव आंनो सावरायनानै फरायोमोन जा हक बेनिफ्राय आफाया बुंबाय नों गथ'नो बिथ' गिदिर नों जुदि मास्टार जायोबा बिसोरखौ नों खरस होनो हानाय नङा आं फिसा साख्रि मावो आं रिटायार जागोन थाबनो फंबायफोरखौ सोर नायनो नों डाक्टार फरायनांगोन नों डाक्टार फरायाबा आं नोंखौ फरायहोनो हाया दा बेबायदि मोनसे नांलाय खमलाय आरो दुखु दाहानि गेजेराव आं फरायबाय फरायनाय दा इसोरनि अननायाव बोराइ बाथौनि अननायाव आं मोजाङै पास जाबाय ओमफ्राय आं गुवाहाटीनि आयुर्वेदिक सरकारि स्कुल गभट आयुर्वेदिक कलेज बे गभट सेन्ट्रेल गभट आं बेयाव फरायनानै BA/MS पास जाबाय सा सानजा भारत हादरनि अल काइन्डस अफ ट्राइबेल गासै ट्राइबेलफोरनि मादाव आं गिबि BA/MS आयुर्वेदिक डक्टर आंनि सिगाङाव जिखिथा आयुर्वेदिक डक्टर दङमोन ट्राइबेलनि बिसोर DMS डिप्ल'मा इन आयुर्वेदिक मेडिसिन एन्ड सार्जारि आं जाबाय बेचेलर इन आयुर्वेदिक मेडिसिन एन्ड सार्जारि आं फार्स्ट बेचेलर आरो अल काइन्डस अफ ट्राइबेल इन नर्थ इस्ट इन्डिया बेनिफ्राय आं साख्रि मावबाय साख्रि मावनाय समाव जा आंनि फंबायाबो मेडिकेलाव मोनबायलायो मोननायाव आफाया आंखौ बुङाखै जे नों फरायहो ओमफ्राय रायज्लायबाय जे नोंनि हा बाहागोखौ बाबानो डाक्टर मोनदों MBBS गाहाम नों फरायहो फराय नोंसा आदाखौ नों दिगदार होनो नांलिया नोंनि भागो हाखौ नों लानो नाङा देनां नोंनि हाखौ फानना आं फरायहोगोन बे समाव बेनारस इउनिभारसिटियाव मास्टार डिग्री फरायनायनि आं माने कल लेटार मोनबाय आं इन्टारभिउ होदोंमोन
बेनिफ्राय आं जिता मिथिबाय जे हा फाननानै फंबायखौ फरायहोनो नागिरदों आं सानबाय हा फाननानै जुदि डाक्टर फरायोबा होमब्ला बिदा फंबायनि जिथु माने गोसो गोरबोनि मोजां मोनलायनाय बे देनां थुंगिगोन आंबा हा फाननासो फरायदोंलै आदायाथ' आंखौ नायाखै ओरै जाहैगोन बेखौ साननानै आं बुंबाय आफाखौ जे आफा आंथ' साख्रि मोनबाय जानो हानाय जासिगोन बारा जानो हायाबाबो संख्रि ओंखामबाबोथ' आं जानो हानाय जाबाय हा फाननांला दे फंबायखौ आं फरायहोसिगोन होननानै आं बेनारसआव फरायनो थांनो नागिरासै आफा बुंबाय नङा नों बेनारसआव सिट मोनथ' थां फरायनो हा फानबाबोथ' बिदाना बायना लाफिननो हागोन आं बुंबाय आफा नोंनि खोथाया नंगौ खिन्थु बिदा फंबायनि गोरबोनि जिथु अनलायनाय बे थुंगेगोन नङा बे लोरबां जागोन सासे फंबाया बुंगोन आदा जाबा मा जानो आंबा हा फाननासो फरायदों खोथायाथ' गाज्रि नाङा दे जाबाय आं फरायहोगोन बेबायदियाव आं फरायनो मास्टार डिग्रि फरायनो आं थाङासै आं फंबायखौ फरायहोनो बिबान गासै बिबान लाबाय आं दस्रानोबो आफायाबो होदो आरो दस्रा फंबाय बिनानावनो आफाया होदो न' सलायदो बा बिलाय पेनसन बेसां मोनो बे समाव आफाया रिटायार जादों जे समाव आं साख्रि लादों आं 1986नि सेप्तेम्बरनि 3 तारिखआव आं साख्रियाव जइन खालामदों आफाया डिसेम्बर 1986नि 31 डिसेम्बराव रिटायार जादों हदाय फंबायमोनखौ फरायहोनो हानाय बेहा गोहो गैला बे नावमान पेनसन मोनो जा हक बेबायदि आं फरायनाय बिदिनो डाक्टर जाबाय दा आंनि फरायनाय समा बेनो आरो बे समावनो जाबाय मा आं मोसानो सोलोंदों आं बिराद मोसानो सोलोंनाय नाटक खालामनो सोलोंनाय बेफोरबायदि खुब इस्सामोन नोंथाङा मोजां सोंलु सोंदो आंनि थुनलाइयारि जिबनाव आइनि गोहोमा बारा आइया खिन्थु लेखा रोङा अआ जेबो सिनाय हाया माबायदि गोहोमा बारा आथिखालनि बायदिथ' फेन गैया एसि गैया गोलोम बोथोरबा आइया सिथ्लायाव धारा बनानै जोंखौ उन्दुनो होयो ओमफ्राय गावआ गिसिब सिबनानै जोंखौ सल' बुंबाय थायो सल' बाथा आफाया फोथाराव थाङो साकरफोरखौ लानानै दाहोनाफोरखौ लानानै हराव थांनानै महा दै दङ महा दै गैया बेफोरखौ नायनानै फोथाराव थिग खालामो आइया आरो आफा फैसान्दै गिसिब सिबै सिबै सल' बुंबाय थायो बेनिफ्राय एलपिआव जिथा थाबाय सल' बाथा बुंनो होयोमोन मास्टारा आं बुङोमोन आरो सासे दङमोन हारसा गथ' आंनि फरायसा लोगो निबारन दास होननाय बि खोब बुङोमोन ओमफ्राय मास्टारा सासे बुंदोंमोन जाय सल' बाथा बुंनो हागोन बेयो मिटिङाव मोजां लेक्सार होनो हागोन नोंसोर सल' बाथा बुंनो सोलों आरो आइया बुंनाय सल' आरो आंबो खोब खिथाब फरायोमोन सल'फोर जोंहा खाफाला गाहाम नामा जोंनि एलपि स्कुलाव मोनसे लाइब्रेरि दंमोन बेयाव खुदियाफोरनिनो लेखा आरो बांसिन बे लेखाफोरखौबो आं फरायोमोन बे लेखानिफ्राय आं सल' बुङोमोन आफानिफ्राय आङो सरित्र गठन साहस आरो बेनिफ्राय माने निजेनि फिसाखौ बोरैहाय गाइड खालामना मोजां लाइनथिं लांनांगौ बे ट्रेनिंखौ आं मोनदों आफानिफ्राय आइनिफ्राय थुनलाइयारि गोहोम आरो थुनलाइयारि जि माने थुलुंगा आदा माने लामा बेखौ आं आइनिफ्राय मोनदों इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि नङा बेनिखायनो आङो बुङो आं लेखायावबो लिरदों जे आंनि थुनलाइगिरिनि जिउनि गुदिया आइ खिन्थु आइया लिरनो रोङामोन आरो आंनि जि साहस आरो आंनि जि सरित्र गठन आरो खुदियाफोरखौ माने मोजां लामाथिं लांनायनि जि टेकनिक बे खिन्थु आफानि अबदान आं दाबो बुङो